खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोननै भाइराल भिडिअ नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो नागिरदों दा नोंथांमोना नुगासिनो ससियेल मिडियायाव नैबे मोननैसो जे भाइराल भिडिअ जे सानैसो आइजोफोरा गावनि गथ' गथाय हौवाखौ गारनानै सासे बर' आइजो आरो सासेया जाहैगोन सासे पुलिस आइजो हौवा दङ मोनथिनायाव दा बेखौ गारनानै माने गुबुन रुमाव थांनानै लाइन मारिनाय दा हमजाबाय पुलिस आइजोआ रिल्स बायदिसिना बानायो आरो गोबांथार बिदिनो रिल्स बानायना एक्टिं खालामो पुलिस साख्रि मावो आसाम पुलिसाव दा बियो गुबुन हौवाजों माने लेनदेन लाखिनानै मोनसे रुमाव लोगो मोनलायनानै बिथांमोना हमजाबाय आरो ओरैबायदि बुजादों ओरैबायदि बुग्लिदों बेवहाय माखासे पुलिस फर्सफोराबो थांदों दा नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नायग्रो तो जानो ना हस्बैंड আছে বুলি তো জানো তো জানো তুই কি কইছিস মই ইটো সাইডে কোনে মাইলে আপোনাৰ লৰাকেইটা মানে কিহৰ কাৰণে কিহৰ কথা মানে ভাল পোৱাৰ কথা আৰু কাক ভাল পাইছিল আপোনাৰ বিনিতা তেওঁ কোন হয় আপোনাৰ গোটেই টেষ্ট দেখোন ব্লিডিং হৈ আছে গোটেইখন আপোনাৰ মূৰত মাৰিছে নি ইয়াত মাৰিছে মূৰত মাৰিছে হাতত মাৰিছে হয় আপুনি কি কৰে थारैनो नोंथांमोना नुबाय तो माने सासे पुलिसा माबायदि जानांगौ सासे पुलिस आइजो आरो बै जाय सेंग्राजों बे थांदों हौवाजों थांदों बेबो पुलिसानो जाहैदों मोनथिनायाव बेबो पुलिसानो आरो बेबो पुलिसानो बिसोर पुलिसजों पुलिस माने एसे लिंक जाहैदों आरो दा बेफोरबायदि गुबुन दाबसे रुमाव बिथांमोना बिदिनो थाहैबाय थायो आरो हमजाबाय अलरेडि बिथांमोना हमजानानै ओरैबायदि बुजादों माने बेबायदिखौ बुवाबालाय माथो खालामनो दा बेफोरबायदि जाहैबाय आरो बाथ्राया भाइराल भिडिअ नोंथांमोनाथ' फेसबुक खुलिबानो नुगासिनो दङ सासे बर' हिन्जावा गावनि गथ'फोर आरो गावनि हौवा न'खौ गारनानै गावनि बिमा बिफानि न'आव फैफिननानै ओरैबायदि बिमाया सोबादों बुदों आरो बेखौ रायदों थारैनो बे माने जोबोद सासे बिमा जानानै गावनि गथ'नि सायाव बेफोरबायदि खालामनाया बे गाज्रि नङा होननानै सानजायो आरो थ' नोंथांमोना बे ससे भिडिअ क्लिपखौ नायग्रो नों बायदि रोंदैमोनबा बोरायनि हाबाखौ फाननानै बेदे साबां गायनो हागौमोन साननो रोङै मेले बे हिनजावमोनबा आङो हा बैथादे नङाया नुफेन मा जाना खांनाय साला ज'ने खाया नों खानसङानो मा नुफाखौ जाफैयो बेयाव आङो बे बारायाव आं माखौ जाफैयो ज'ने खाया दिनै मादर नों खामफ्रि संनाङाबा साला नों खुराखौ अनला ओंख्रि मालाय सायो खालामदों नों हिनजाव नंगौना नङा मालायनि न'खरखौ बेबायदि दुखु सुखु बरबाद खालामना लाजि गैया माहा लादों नोङो गन्थंखौ नोंसोरनि धर्मआ बेबायदि हौवा सेनो मोनो नामा हा बांगालफ्राबो बिहारि लाला दानिया एसे मोजां गथ'फोरखौ मानो गानना फैदों नोंलाय हा बैथारि दुमाया माखौ जानानै थांनाय नोंखौ हा सासेयासो जानो हागौ बिब' लावथियाबो आं दाखालि बावबाय जबायदो नै नोङो नों फिसाफोरखौ ओरै आथिं हमनानै थारैनो नुबाय नै बिनि सायाव आङो जाय बिमा न'खरनि बै हिन्जावनि बिमा न'खरनि बैसोरखौसो आं माने जोबोर माने बाख्नायथाव जादों आरो जोबोर मोजां जादों फिसाजोखौ लाइ होनायनिफ्राय माने बेबायदि सासन होनायासो बिराद गोनांथि मानोना दिनै गाबोन जोंनि बर' आइजोफोरा बिराद बांलांगासिनो दङ सानफ्रामबो साफा नै ओनसोल खाथियावनो गामि खाथियावनो नोंथांमोननि गामियावबो जादों जानांगौ गासैनि गामियावबो जोंनि गामियावबो आंनि गामियावबो बेबायदि थासारिया जागासिनो दङ दासिमबो जागासिनो खमायनानै थाङाखै दा बेखायनो जे मोनो बिथांमोनखौ ओरैनो निमाहा होनानैल' जेबो खालामालासिनो दोननाङा एसेब्लाबो पानिशमेन्ट होथारनांगौ मोनसेबाव पानिशमेन्ट मोनब्लासो गिगोन पानिशमेन्ट मोनालासिनो जुदि लाइ होयोब्ला बिथांमोनखौ जुदि आरो मोजांसिन जुदि माबा मोनसे बुजाय सुजाय दोनोब्ला लाइ होनानै दोनोब्ला बिथांमोना आरो बारबावगोन बिनिफ्राय आरो गुबुनाबो बारगोन बेखायनो जे खालामदों जाय बिमा बिफाया बै हिन्जावा न'आव फैफिननायनि समाव
दा बुदों सोबादों रायदों बे माने बिराद कारेक्ट आरो थिग बिराद मोजां खालामदों मादैमोना बिनि थाखाय आं जोबोद माने गोजोननाय मोनदों आरो मादैमोननि सायाव दा बेफोरबायदि गावनि फिसाजोखौ खालामनायनि थाखाय थ' नोंथांमोना बिनि सायाव मा बुंनो लुबैयो मा फोरमायनो सानो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामना फोरमायदो